नै खोनादोंना ओंखामफ्रा लाबोदो नङाब्ला दिनैबो अफिसाव खामानिफोरा जाहैनाय नङा एसेबां दिन थांबाय जेबो खामानियानो जायासै दिनैबा मा आलादा जाहैलायगोन अफिसाव थांलाय फैलाय हिसान सोंनायल' मा जाखो आदा राजेन हानि नामजारिया दाबो जायाखै नामा नोंबो बे मोनथिखानाय बाथ्राखौनो सोंनानै नोंबाजैजों रायजाहोनो नागिरदों नामा रायजाहोनो नङा नोंथांनि थाखाय मोजां खौरांसो लानानै फैदां माने दानिफ्रायनो आरो बिटिआरआव हा हुनि खामानिनि थाखाय अफिसाव थांबाय थानांगौ गोनांथि गैला आदा गासैबो जाजोबगोन नोंथांनि मबाइल फनावनो खेला खालामदों खेला आरो मानो खालामनो नोंसोर बायदि सुबुंफोरनि थाखायनो प्रमद बर' सरकारा लानानै फैदों मिशन बैसोमुथि नोंखि सैथोखौनो बुंदों औ नै बिमा ओरै फैलाय नै देरहासार फंबाया माबा मोजां खौरां लाना फैदोंनो माबा मोजां खौरां देलाय खोन्था आरे राजेन आदा प्रमद बर' सरकारा सोलायनायनि बाथ्रा ओरैनो बुङाखै आसोल सोलायनाया बेसो नै बे मबाइलाव नाय बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा श्री प्रमद बर'नि दैदेननायाव मिशन बैसोमुथि बड'लेण्ड बेन्दों सिंनि गामिफोराव हानि डिजिटाइज खालामनो थाखाय मोनसे मोजां आगान मिशन बैसोमुथिनि गाहाय सिबिथायफोरा जाबाय उनमोनगिरि एबा बिमा बिफानिफ्राय मोननाय जोनोमारि मोनथायनि गेजेरजों नामजारि खालामनाय रेबथुमनाय खाख्रिनि गेजेरजों नामजारि खालामनाय गुलाय गुजाय गैयालासे बोखावनाय आबादारि हानिफ्राय आबादारि नङै हासिम थाखो रानफिननाय राननानै मोननाय हाखौ मियादि पाट्टासिम सोलायनाय एकसनिया पाट्टानिफ्राय मियादि पाट्टासिम सोलायनाय जायगा हानि खालिनि सुद्रायनाय बिमुं गैयै पाट्टानि बिगोमानिफ्राय पाट्टानि मुं बोखारनाय मुं सुद्रायनाय पाट्टादार एबा बिगुमानि जामबुं नाम्बार सोफिननाय फोरमान खालामजानाय जमाबन्दीनि लिरबिदां फोरमान खालामजानाय सिटानि लिरबिदां हा थानायनि फोरमानलाइ बे सिबिथायफोरा बिटिआरनि थाखाय मावथांखि नोगोरारिफोरा नुनो मोनगोन मिशन बैसोमुथि पर्टेल www.baisumuthi.bodoland.gov.in आव एबा सेवा सेतु पर्टेल www.sewasetu.assam.gov.in आव एबा साखाथिनि PFC सिम थांनानै एप्लाइ खालामनो हागोन जायखिजाया उसुबिदानि थाखाय सार्कोल अफिससिम थांनानै जगाजग खालाम एप्लाइ खालामनाय जोबथा खालार 31 मे 2024 मायथाइ